खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 मार्च सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारनो हागौ, मोजां सान जागोन। बृष राशि। आखायाव दोहोन दौलत फैगोन, बेफार फालांगि बायदिफोराव मुलाम्फा जागोन। मिथुन राशि। गाज्रि हाबा मावनानै सोरजोंबा साजा होजानो गिनो हागौ, गाज्रि सान जागोन। कर्कट राशि। गावनि आंगोजों सुथुर जालायनो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। सिंह राशि। नोंथांनि मावबाय थानाय खामानिया जाफुंनो हागौ, सुखु फैगोन, मोजां सान जागोन। कन्या राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, नखराव सान्थि फैगोन, मोजां सान जागोन। तुला राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। वृश्चिक राशि। लामा हान्थिनायाव खैफोदजों मोगा मोगि जानो गोनां जानो हागौ, एसे खेल लानानै थानाया गाहाम जागोन। धनु राशि। हास्थायना थानायखौ मोनफुंनो हागौ, रंजा खुसियैनो समा बारलांगोन। मकर राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनो हानाय नङा, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन, गाज्रि सान जागोन। कुम्भ राशि। देहायाव जानाय बेरामफोरा जोबस्रांनो हागौ, सावस्रिखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। मीन राशि। साननायफोरा फेलें थांनो हागौ, दुखुनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एस्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।